खुलुमबाय बे समाव जोङो उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय आहमाखा होननाय गामियाव दङ जों मोनसे नखराव जों बे समाव फैदों बे नखरानो जाबाय हायद्राबाद इउनिभारसिटिनि सिनियर प्रफेसर मानव गेदेर डक्टर फनिन्द्र गयारिनि नखराव दा बिथांखौ न'आव फैदों होननानै खोनादों बेखायनो जोङो दा बिथांखौ जों खबर लानो फैदों आरो बिथांखौ जुदि न'आव दङब्ला बिथांनिफ्राय जोङो माखासे बाथ्रा जोङो मिथिनो नाजागोन सोलोंथाइनि सोमोन्दै आरो रांखान्थिनि सोमोन्दै आरो बाथौ धोरोमनि सोमोन्दै जोङो बिनि बागै जोङो बिथांनिफ्राय जों मिथिनो नाजागोन। सारा दङ दैखराव दै खावबाय थानायखौ जों नुनो मोनदों केमेरामेन बिथांखौ दिन्थिनो खावलायबाय। सारखौ खुलुमबाय बाथौ मुसार जानानै नोंथांखौ बरायनाय थाबाय। औ जागोन सार। बाथौ मुसार जानानै बरायनाय थाबाय। खुलुमबाय आंबो नोंथांखौ लोगो मोननानै जोबोद गोजोननाय मोनबाय। गोजोन्थों। बे समाव जोङो बिथांखौ लोगो मोनदों आरो बिथांखौ लोगो मोननानै जों गोजोननाय मोनदों आरो बिथांखौ साबायखर बावदों जोंनो सम होनायनि थाखाय। बे समाव जों बिथांनिफ्राय माखासे बाथ्रा जों मिथिनो नाजागोन। गिबियावनो नोंथांखौ नोंथांनि सोमोन्दै बुंग्रोनो थाखाय आङो खावलायनाय जाबाय। खुलुमबाय आंबो नोंथांखौ लोगो मोननानै जोबोद गोजोननाय मोनबाय। आं फनिन्द्र गयारि बे आहमाखा गामियावनो आं जोनोम मोनदों बेयावनो देरदों। दायो आङो हायद्राबाद सेन्ट्रेल इउनिभारसिटियाव इक'नमिक्सनि प्रफेसार हिसाबै साख्रि मावगासिनो दङ। गोजोननाय थाबाय। बे समाव नोंथांखौ नोंथांनि सोलोंथाइनि सोमोन्दै एसे फोरमायनो थाखाय खावलायबावो। आं गुदि फरायसालिनि सोलोंथाइखौ बे गामिनि 592 नं हाटखाटा गुदि फरायसालियावनो थाखो 4सिम फरायदों। थाखो 4आव पास जाखांनानै बृत्ति फरिखा होदों। बे बृत्तियावबो आं पास जादोंमोन उदालगुरि सेन्टारावनो। बेयाव पास जानानै आं बोसोरथाम फेल'शिप मोननो हादों। बै समाव फेल'शिपआ मास मोनसेयाव बोसोरसेयाव 60 थाखाल'मोन। बेखौ मोननो हादों आं क्लास 5, 6 आरो 7सिम मोननो हादों। आरो 5निफ्राय आं बे नलबारि एमइ स्कुलाव फरायदों आरो बिनिफ्राय हाइ स्कुला लाल बाहादुर शास्त्री हाइ स्कुलाव फरायदों। बेवहाय आङो क्लास 10खौ मेट्रिकखौ फार्स्ट डिभिजनाव पास खालामनो हादों। ओमफ्राय मेट्रिक पास जाखांनानै आं साइन्स फरायनो गोसोमोन, डाक्टार फरायनो गोसोमोन। दा न'आव जानो गैया, न'खरनि अबस्थाया मोजां नङा। बे हिसाबै साइन्स फरायनोबा गुवाहाटियाव थांनांगौ जायो। दा गुवाहाटियाव फरायहैनोथ' हाया। रांखान्थि अबस्थाया बे समाव जोबोद गाज्रि न'खरनिया। बेहायनो आङो उदालगुरि कलेजावनो आर्ट्स स्ट्रिमाव हायार सेकेन्डारि फार्स्ट इयार, सेकेन्ड इयारखौ फरायदों। बेवहाय आङो हायार सेकेन्डारि फाइनालखौबो फार्स्ट डिभिजनाव पास खालामनो हादों। दा बेवहाय हायार सेकेन्डारि पास खालामखांनानै डिग्रि फरायनांगौ आरो बै समाव डिग्रि फरायोब्ला मेजर लायाबा, अनार्स लायाबा जेबो भेलु गैया। बेखौ मिथिनानै उदालगुरि कलेजनि प्रिन्सिपाल बै समनि शैलेन्द्र नाथ ब्रह्म बिथाङा जोंनि थाखायनो इक'नमिक्सआव मेजर खुलिजेनदों आरो। दा बेवहाय आंबो एडमिसन लाबाय आरो एकाडेमिक मेरिटखौ नुनानै आंनो फ्रि स्टुडेन्ट उइदाउट एडमिसन फरायनो होदों आरो एडमिसन फिस लायाबासिनो। बेवहाय आंहा जोबोद रेहाय जादों, जोबोद सहाय जादों आरो। बिनिफ्राय इक'नमिक्स मेजराव आङो बिए पास जादों बे उदालगुरि कलेजनिफ्रायनो। ओमफ्राय पास जाखांनानै
गुवाहाटी इउनिभारसिटियाव आङो इक'नमिक्स MA फरायनो एडमिसन लाहैबाय। हस्टेलाव थानानै फरायदों। जोबोद खस्थ'नि गेजेरजोंबाबो फरायनानै MA खौ आङो फार्स्ट क्लास सेकेन्डआव पास जानो हादों। ओमफ्राय बेवहाय MA पास जाखांनानै आङो बम्बाइनि IGIDR इन्दिरा गान्धी इन्स्टिटिउट अफ डेभेलपमेन्ट रिसार्च होननाय इन्स्टिटिउटआव रिसार्च खालामनो MPhil रिसार्च खालामनो आं थांदों फेल'शिप मोननानै। अल इन्डिया लेभेलाव एन्ट्रेन्स एग्जाम इन्टारभिउ क्लियार खालामनानै एडमिसन मोननो हादों। ओमफ्राय मासाव 5000 फेल'शिप मोननानै सोलिनायाव गोरलै जादों आरो। ओमफ्राय बिनिफ्राय PhD खौ आङो हायद्राबाद सेन्ट्रेल इउनिभारसिटिनिफ्राय खालामदों। आरो बिनि उनावहाय आङो UGC रामान फेल'शिप मोननानै आमेरिकायाव फ्राय बोसोरसेयानो आङो टेक्सास ख्रिस्टियान इउनिभारसिटि होननायाव पस्ट डक्टरेल रिसार्च खालामदों, कमप्लिट खालामनानै फैदों आरो। बे सोलोंथाइनि सोमोन्दै बेखिनि। साबायखर थाबाय गुदिनिफ्राय लानानै दासिम सोलोंथाइनि सोमोन्दै गुवारै फोरमायनायनि थाखाय। बे समाव जोङो आरो गोबां बाथ्रा मिथिबावनो नाजागोन। रांखान्थिनि सोमोन्दै दा बर'नि जिथु थासारि, न'खरनि जिथु थासारि रांखान्थिनि सोमोन्दै, दा बेयाव जोङो जुदि जौगानोब्ला जोङो रांखान्थिनि सोमोन्दै माबायदि राफोद जानांगौ बेनि बागै एसे फोरमायनो थाखाय आं खावलायबाय। मोजां सोंथि। दा गोदो जेला जोङो फरायसा हिसाबै स्कुलाव थाङोमोन, स्कुलाव बा हाइ स्कुलाव फरायबाय थादोंमोन, बै समाव बर'नि गामिफोराव गासिबो फ्राय गासिबोआनो आबाद मावनानै जायोमोन। खेथियाव गोजामोन। आबाद मावनायाल' जिउ दैदेननायनि राहामोन। आरो गोबां फरायसायानो ओंखाम रसा नांनाय खोनायोमोन। आंहानो जोंनि न'खरावनो जानो गैयिनि थाखाय ओंखाम रसा नांनानैब्लाबो जों स्कुलाव थांनाङोमोन। स्कुलाव फरायबाय थादोंमोन जोङो। दानि उन्दै उन्दै फंबाय बिनानावफ्रा जोबोद भाग्य गोनां। मानो होनबा सरखारि अनुदान मोनबाय, बा गोबां मानसियानो रां रुफाजों देरबोनो हमबाय, माहाजोन जानो हमबाय। ओंखाम रसा नांनायखौनो खोनाला। बयनिबो न'खराव बयनिबो आखाइयाव फैसा दंसै दा। जोंनि समाव लेखा बायनो फैसाखौनो मोनामोन, बा गस्ला बायनो फैसाखौनो एडमिसन लानो फैसाफोरखौनो मोनामोन। दाथ' बेबायदि प्रब्लेमखौ आङो नुनो मोनला, खोनानो मोनला। बे हिसाबै आं लुबैयो स्कुलाव फरायबाय थानाय गथ'फ्रा बांसिन फरायनांगौ, बांसिन डिग्रि लानांगौ, फरायलांबाय थानांगौ, साख्रि मावनांगौ। आरो बयबोथ' सरखारि साख्रि मोनजोबनो हाया। अब्लाबो मोनफा मोनफा स्किल डेभेलपमेन्ट सोलोंथाइ माबा नङा माबा सोलोंथाइ लानानै खामानि मावनांगौ। सेल्फ एमप्लयमेन्टआनो जा, बा माबा मोनसे बेफार बानिज्य होनानै गावनि नांगौखौ खामायनानै लानांगौ। मालायनि सायाव बजाय जानाङा, ओरैनो बेखार थानाङा, आं बिदि होननानै सानो। दा बिदिनो बयबो खामानि मावोब्ला, बयबो गावनि नांगौखौ, गावनि फैसाखौ खामायनानै लायोब्ला जोंनि बर' न'खरफ्रा रांखान्थि अबस्थायाव आवगायबाय थागोन होननानै आं सानो आरो। नोंथांखौ मोनसे समाव माने बाथौ धोरोमखौ फोसाबनाय खामानियाव मुखुब नांथाबनायखौ जों खोनानो मोन्दों आरो मिथिनो मोन्दों आरो। दा नोंथाङा बै सम आरो दा दिनैनि दिनाव नोंथाङा बेसेबां सोलायनाय मोन्दों बे बाथौ धोरोमनि बागै? नोंथांखौ फंनैसो बिनि बागै फोरमायनो थाखाय खावलायदों। मोजां बाथ्रा, गोदोनि खोथाखौ लाबोनायनि थाखाय। जेब्ला जोङो हाइ स्कुलाव फरायोमोन 8, 9, 10, बे समाव जोंनि गोसोआव मोनसे साननाय दंमोन। मेगनजों नुयोमोन दे गामि गामि बाथौ धोरोम होननानै लायो, खिन्थु बाथौ धोरोमनि नामाव बोलि होयोमोन आरो। दाउसा हाथारो,
बोरमा दानस'यो, अमा दानस'नानै, फारौ दानस'नानै हास'नानै फुजा खालामोमोन। फ्राय जों गामियावबो होयोमोन बेबायदिनो, आरो जों गामिनि खाथि खाथियावबो बोलि होनाया फ्राय सोलियोमोन। ओमफ्राय इन्टारेस्टिं खोथाया बेनो, जोंहा जेसेबां दाउसा होगोन, बे गामि दरसेयावनो बै न'खरा आरो बेलेग होयो। सोरबा मानै होयो, सोरबा माथाम होयो, आरो दस्रा गामियाव थांबाथ' आरो बे बेलेगलाय, बिदि गुरलाय गुजायोमोन। आरो मानो होयो सोंबाबो खिन्थानो रोङा। दा उन्दै समाव जोङो, आंल' नङा आंनि लोगोफ्राबो बिदि बोलि होनायखौ नुनानै बिराद दुखु मोनोमोन आरो। दाउसा हाथार मानो भगबाननि नामाव, आनान गसाइनि नामाव, बाथौ बोराइनि मुङाव मानो इसिबां दाउसा हाथारनांगौ, बोरमा दानस'नांगौ, बेयाव गोसोआव गाबखांनाय दंमोन आरो जोंहा। दा बेखौ जोङो बोरै फोसाबनो हागोन बेखौ सानबाय थायोमोन। ओमफ्राय लासै लासैनो जोङो सेस्था खालामबाय। ओमफ्राय जेला आङो कलेज फरायो, डिग्रि फार्स्ट इयाराव, अब्ला जोङो मोनसे बे नोलोबारि एरियायाव आनसलिक लेभेलाव मोनसे एडक कमिटि दानानै लादों जोङो। बे एडक कमिटियाव जोंनि गामिनिनो बे रन्जित बर' होननाया प्रेसिडेन्टमोन, आरो बै थुरिबारि गामिनि बलक चन्द्र बर' बेखौ जोङो सेक्रेटारि हिसाबै बानायनानै लादों। ओमफ्राय बिदिनो बिबानगिरिफोर दङ, आंबो दंमोन। आरो बे जेला जों एडक दानानै लाबाय, मोनसे सलायनोबा फैसा नांगौ जायोना, फैसाबो गैया। आरो सान्दाखौ मालाय गामिनि मानसिफोरनिफ्राय बेसेबां खांनो, फोथाया, आरो ओरैनो जानो गैयि गोजाखा। बेखायनो जोङो बे माबायाव माथावरि खोनायाव खामलाबो मावगुलायदों आरो ज'। खामला मावनानै जों फैसा खामायदों। दा बिनिफ्राय लासै लासै जोङो बे प्रेसिडेन्ट रन्जितआ प्रेसिडेन्टआव थाबाय, आरो बलकआ सेक्रेटारि थाबाय, आरो बिदिनो गोबां मावथिफोर ओंखारदों। जोंहा नै दैफां गामिनि सिरि दैमारिबो गोदोनिफ्रायनो नांथाबबोदों। आरो जोंहा दंमोन बे सलेन दैमारि, बिथाङाबो दंमोन। आरो दंबावोमोन ओरै मनु, फ्राय आंनि लोगो क्लासमेटमोन नालाय जोङो, मबिलाइस खालामनायाव ज' खामानि मावनायाव जेबो दिगदार मोनाखै आरो। बिनिफ्राय लासै लासै बै हरिसिंगा आनसलिक बाथौ आफादनि हेफाजाबजों जोङो लासै लासै बे बिबार बाथौखौ गायसननो हादों आरो लासै लासै। जों गामियावनो आं न'आव थानाय समाव जों बिबार बाथौखौ गायसननाय जायाखैमोन। जेब्ला आङो एम ए पास जानानै बम्बाइआव एमफिल खालामनो थाङो, अब्लासो आं गैयि समावसो जादों आरो। जेब्ला आङो बम्बाइनिफ्राय न'आव फैफिनो, होमबा नुबाय गामियाव गासिबो बाथौ गायसननानै लाबाय। ओमफ्राय बोलि होला, बिबारजोंनो फुजा खालामो। आरो मंगलबाराव बे थानसालियाव आर'ज खालामो। आंबो दा न'आव फैबा आर'ज खालामनो थाङो, जोबोद गोजोननाय मोनो। आरो आं गामि गामि बेरायनानै नुबाय, दायो आनसलिक लेभेलनि बाथौ आफाद दं, बाथौ महासभा, अल बाथौ महासभा, आरो लाइमोन आफादनि लाइमोन बाथौ आफाद दं, आरो माइनाव आफाद दं। मोनफ्रोमबो गामियाव दौरि दं, लेङाइ दौरि दं। मोनसे मेथाइखौनो, आर'ज मेथाइखौनो बयबो ज' खननो हानाय जाबाय। पेज नाम्बारखौल' खिन्थानांगौ, आमुक पेज नाम्बार होननानै। दायो जों बै जोंनि फरायसा समनि गुरलाय गुजाय, बे गामिनि मानसि मिथिलाया, मोनसे आर'ज मेथाइखौ ज' खनलायनो रोङा। दा बिनिफ्रायदि दायो ज' मोनसे नेमैनो हाबा खुङो, मोनसे मेथाइखौनो ज' खननो हानाय जाबाय, आंहा जोबोद गोजोननाय दं आरो। आंनि लुबैनाया बेनो, बे नेमखान्थिजों आफा बोराइ बाथौनि नेमखौ फालिलांबाय थानानै
जौगालांबाय थानो हागोन होननानै आं आसा खालामो। साबायखर थाबाय गेदेमा सारा जोंनि सिगाङाव गोबां बाथ्रा मिथिबाय बिनि थाखाय नोंथांखौ रोजा रोजा साबायखर बावनाय थाबाय। गोजोन्थों। आंबो नोंथांखौ लोगो मोननानै फंनैसो बुंनो मोननानै आं जोबोद गोजोननाय मोनबाय। बे समाव मोगा मोगि सावरायनाय बे हाबाफारिखौ एसेयावनो फोजोबनो सानबाय। गोजोन्थों। दहाय आफा बोराइ बाथौ।